আছে তুইও না জানে কোথায় আছে এই ব্রহ্মপুত্র নদী যাবো বলে না জানে কোথায় নাই না জানে কোথায় নাই হিরো হিরো কথা নাই হিরো কোনো কথাই নাই কোথায় নাই না जों दा नैबेयाव मोनसे एलबामनि थाखाय फैदों एलबामाथ' जानानै थांबाय दिनै एसे दंबावो ससे बे ससेनि थाखाय बेयाव फैदों जोङो बे जायगाया जाबाय गवालपारा थांग्रा ब्रह्मपुत्र दैयानो नरनारायण ब्रिज बेहाय खालामनो फैदों दा नै केमेरामेनफ्राबो जिरायनानै दं अलरेडि जाखाजोबखाबाय खालामनांसिगौल' एक्ट्रिसखौ मेकआप खालामगासिनो दं नालाय बिनि थाखाय दसे जिरायदों आरो जों जेला खालामखांब्लानो जागोन जाहाथे रायजो राजाफ्रा जोंखौ अननानै सापर्ट खालामो हेल्प खालामो बिनि थाखाय रायजो राजाफोरनिसिम आंनि गोजोननायखौ जासिहरनाय थाबाय दिनै जोबगोन ना एलबामा दिनै जोबगोन फाक्का जोबगोन दिनै अलरेडि जेबो थानाय आरो दिनै फिनिशिं खालामजोबखागोन आरो जों एलबामखौ माला नुनो मोनगोन बे एलबामखौ जों एलबामखौथ' जों सप्तासेनि उनावनो हगारगोन माने ओरैनो नुगोन मेकिं ओरैनो मेकिं नुगोन नुबाय थागोन मेकिंखौ नुलांबाय थागोन आंहा मा बुंनो सानदों आं
दाथ' जोङो माने लकेसना सिगाङाव नायफैखांखाबाय ओमफ्राय दा जोङो मोजां मोननानै एलबामखौ लानो फैबायानो स' बुहुत मोजां जादों जानाया आंबो मोजां मोनदों आसा खालामो मोजाङै मोजां जालांगोन होननानै दा मा होनोमोनलाय नरनारायण दालां बेयो नरनारायण दालांनि माने गाहायहाय बालाबारियाव फैग्रोदों जोङो ओमफ्राय दा बै ब्रिजआवबो लागोन एलबामखौ दिनै फिनिशिं खालामगोन ओमफ्राय खालामनायनि उनावहाय सप्तासेसोनि उनावहाय माने इउटुबाव आगारगोन आरो फुल ओमफ्राय दा नोंथांमोना एसे मेकिंफोर नुलांबाय थागोन आसा खालामो आरो लासै लासैनो आरो जोंनि কি কৰিব লা এতিয়া কেমেৰা ফিটিং কৰিম তাৰপিছত শ্বুটিং কৰিম তাৰপিছত মেকিংখিনি দেখিব এই যে কেমেৰা বুজি পাই গিম্বল কাটিম গিম্বলটা বাজিব হ'ব না 5, 6, 7, go! Hai guys, balik ke आंनि मोजां मोननाय बर' हारिमुखौ मोजां मोननाय जोब्बाय लामायावनो फैबाय दाथ' बानायगासिनो दङ ओरै नाहरदो बेनो लास्ट ओमफ्राय जोंना हिर'इन माने जागासिनो दं दा एलबाम जोब्बायानो दा लास्ट जों दा बेखौ हाबानो थांसिगोन आरोना गेमावहाय ओमफ्राय दा सप्तासेसोनि उनाव हंगारनाय जागोन आरोना दा बिथांमोना लटिफ आलियाव सार्च खालामनानै नायबानो नुगोन आरोना इउटुबाव